खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 3 आगस्ट 2020 समबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय WWE नि सुपारस्टार बिथां रमान रेन्सआ WWE आव जयेन जाफिनबाय। बिथाङा मार्च दाननिफ्राय कर'ना भाइरासनि थाखाय WWE कम्पानिखौ गारनानै थांथ'दोंमोन। नाथाय फेन्सफोरनि खावलायनायलाय बिथाङा WWE आव जयेन जाफिनबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन कर'ना भाइरासनि केसखौ दासान्दि जोंनि बे भारत हादराव मोननाय जादों। सानसेयावनो 50,000 60,000 गोदान केस मोनगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय छत्तीसगढ़नि नाक्साल हान्जानि सासे सोद्रोमाया गावखौ सारेन्डार खालामबाय। खौराङाव होनाय बायदिब्ला राक्षा बन्धनाव बिनानावा लेंहरबाय थानायनि थाखाय फैयो। लेंहरनाया 5 बोसोरसो जाखाबायमोन आरो बे नाक्सालनि सोद्रोमाया न'निफ्राय खारखोमा लांनाया 14 बोसोर जाबायमोन। दा बे गावनि न'आव फैबाय आरो गावखौनो सारेन्डार खालामबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोसे अस्ट्रेलियान केंगारुखौ आसामनि काछार जिल्लायाव हमनानै मोन्दों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला 2 नाम्बार फालांगिरि खालामग्राफ्रा बे अस्ट्रेलियान केंगारुखौ थाइलेन्डनिफ्राय म्यानमाराव लाबोनानै म्यानमारनिफ्राय डाइरेक्ट इन्डियायाव लाबोदों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानि टंला टाउननि खाथियाव थानाय गौरबस्ती होननाय दरसे गामियाव सासे 55 बोसोर बैसोनि बिमाखौ गावनि असे फिसालाफोरा बुथारबाय। फिसालाफोरनि मुङा बाबलु घल आरो राकेश घल। बुथारजानाय बिमानि मुङा राधिका घल। दा बिसोर सानै दुथां फिसालाफोरखौ पुलिसा हमनानै लांनाय जाबाय होननानै उदालगुरि जिल्लानि लाइमोन बर'आ फोरमायहरदों। लोगोसे त्रिपुरा आगरतलानि बांलादेश बर्डाराव धोरोमखौ लानानै बुलाय सुलाय खालामनाय जादों आरो बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ दासिमबो पुलिसा हमनो हायाखै होननानै फोसावनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला माखासे हिन्दु मानसिफ्रा मुस्लिम मानसिनि न'खराव हाबनानै बुला बुसि खालामदों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय भुटाननि राजाया आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालखौ रोजा साबायखर जासिहरदों। लकडाउन आरो कर'ना भाइरासआव सापर्ट खालामनायनि थाखाय बिथां सर्बानन्द सन'वालखौ भुटाननि राजाया साबायखर जासिहरदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे फिल्म प्रडिउसार चन्द्रकेन शर्माखौ 88टा पुलिस कमप्लेन्स मोननायनि थाखाय चन्डीगढ़ पुलिसा हमनाय जाबाय। फिल्म प्रडिउसार चन्द्रकान्त शर्माया फिल्माव चान्स होगोन होननानै गोबां मानसिफोरखौ थगायनानै रां लुथिगासिनो दंमोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मुम्बाइनि गंसे फेमिलि केयार होननाय प्राइभेट हस्पिटालखौ बांद्राय रां लानायनि थाखाय BMCआ हस्पिटालनि लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामना होबाय होननानै फोसावनाय जादों। जोबोर मोजां खौरां। लोगोसे पान्जाबाव नकलि जौ लोंनानै थैनाया दासिम 104 जन जाबाय। मैयाहाय 98 जनमोन, दिनै 104 जाबाय। दा बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसफ्रा नागिरगासिनो दङ, नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।